लोगोफोर नैबे फुंबिलिनि समाव गासैनिसिमबो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय स' लोगोफोर आं बिराद गोबावसैमोन आं भिडिअ लाबोयैया नै दिनै आं लाबोबाय नोंथांमोना नुबाय थासिगोन एबारनिफ्राय स' लोगोफोर दायो आङो हालेवनो ओंखारदों आरोना आङो दाख्लैनिफ्रायनो हालेवगासिनो दं आरो दा जोबजासिम दिनै लास्ट डे जोंहाना जोबगोन ओमफ्राय आङो दिनै भिडिअखौ माने नोंसोरनो खिथानो नागिरदों दिनै माने नायलांदो आरोना जांख्रा जोंहा दिनै ओमफ्राय आं हालेवनो ओंखारबाय आरोना नै लिंफैबायानो हालेवनो आङो हालेवहैनोसै दायो रेडि जाबाय आरोना स' लोगोफोर नायलांबाय थादो आं भिडिअखौ देखायलांबाय थानोसै आंनि हालेवनायखौ बिदिब्ला आङो स्टार्ट खालामनोसै नायलांबाय थादो जोबजासिम लोगोफोर नैबे न' खाथिनि दुब्लियाव जोंहा लास्ट आरोना हाल जांख्रा दिनै दाख्लैबो गायदोंमोन ओमफ्राय दिनै माखो हालेवनाया
Kepotule, lebat mauci. Hal jangkrani. Abri mana? Kerja funa ni. Ada kena? Kerja funa? Ini pwidwng mwna ni jangkrayao boleh sedungmu. Mak kerja ya? Dia ronji. Ronji. Nih bikin kalamw kalau gwbaoni mana? Kalau naik pura so betul. So sab naik pura. Kainu muzang kerja yang mana? Ini tu nungsana gainnya jebsigan. Anak Mister Abu gua kayaknya ali kentang bay Mister. Ini bapa ya mau ihene naik dar naik bipur kahalu kang jibai. Nih, anak Mister Ali ke kasin dong oh. Naik sekip sinar lagi, Mister. Ontau batau ne, hah? Kuda, ini gaple zunai semate, ke. Dini bang oleh zakau gunjana, hal jangkrayao. Nwngtang abwlaibai pupkagan. Abwlaibai nengko megonko lo cipu nuhugan. Terkasih naden pedi, jaga gana lai. Ayo, mau kelai bobai. Mau ide, bapa, kain ni soy, kain keren siang. Ay, nah, ang mazas kunai lai. Masa kena pina sen kan kabun kiskan kan. Nah, uam yo aja nah hal jangkrayao. Uam yo ya. Jangan sigan, umpai ni kerja muncak lain ni labdai sana. Ah, juli pun. Hah? Masa ke? Ayo, ya sepeda. Dan sepeda ke mana? Aha. दै नांबाय नालाय फैदो गायनोसै जोंहा नै एकदम माइ गायग्राफोरा गोगोमखा आरोना खारग'नो हागोन नोङो खारग'नो हानाय नङा दांहाय खारग'नो हानाय नङा बायदि मोनदां सानैखौ जिरायथ'दो ओमफ्राय गायनोसै Hal jangkrani. Kerja tinggi hal jangkra. Gairah bara dia hal jangkrayao. Kamu bono gaideng. Itu siapa nunggu gaib? Gaikang sih nana udah belas sih. Bara gila. Pokadeng. Rojeofficial luas nih. Mau gas nih. Mai gainannya thalangbai malayफ्रा ओरै मोनहैजोबबाय malayफ्रा साथाखौनो लायाखै माइ गायनाया बादिया नै साथाखौनो हमबावाखै
Buku coba tuh. लोगोफोर दायो माइखौ गायखांनानै ओंखाम जाखांबाय आरो ना Saya kamu dulu. गासिबो जाजोब्बाय अखासि जानानै नै गोदैफ्राबो नायलाय फेर बाखै फिसाजोनि हाथाय सेफायदोंमोन नै दा बोरैबा मोनगोन आब'आ सेफायबाय नामा ओंखाम जाखांजोब्बाय आरो ना ओमफ्राय ओंखाम जानायखौ देखायाखैमोन जा फिसाजोनि हाथाय सेफायदोंमोन आरो ना हाथाय सेफाय जाथाराखैमोन ओमफ्राय दिनै माइ गायनाय मानसिफ्रानो माने जमा हमथानानै सेफायबाय ओइनै फिसाजोआ जोंहानि बिजावजालिनि फिसाजो माने नै बियादै फिसा हाल जांख्रा खालि सेफायबाय आरो आयो मेराबो सेफाय जासिगोन नै हांलाय मेर आयै मेरा सेफाय जागोन नाय देनां महेरनो ओरै हाथाय जाबखानायाखै ना मालाय हा नो खायसेयाबो मावना दंखायोनो आब'आ गाज्रिसिना हाथाय सेफाय जायाना ना गोदोफोर हाल जांख्राया माबायदि मोनदों जोंहा मोजां जाबाय दाउ माबा अमा बेदर जाबाय अमा बिखा बिथै ओमफ्राय अमा मेवाइ जाबाय औवा मेवाइल' आरो अमा मेवाइजों अमा बेदर ओमफ्राय अनलाजों अमा अ इदि होननांगौ आयै नै गेदेरफोरनि फिसालाया नैनि फिसालाया इनो आरो देरबाय मालाय थाइसेखौ सेफायना होनानै सेफायनो हायिनि थाखायनो नायले हाथाय बायनायखौ नै हाथाय सेफाय जायाखैमोन बिराद गोबाव जाबायमोन ओमफ्राय नै हाथाय थाइसेया रज'लायबायमोन माने रज'लायबायमोन ओइ सिङाव ओमफ्राय सेफायना होनानै नै फैसिगोन दा फैफिनसिगोन एबार फैफिनसिगोन जि गाबबाय हमब्रबदा आरोना फैगोना फैयानो सासेया हाब हाथाय नायग्राफोरा नायलाय नै आलासिफोरा बाक्सानि आलासिफोरा सफैबाय आंथ' मिथियाखैनोमोन माने ओइ बाक्साना नोंसिना क'क्राझार उदालगुरिसोना आंलाय क'क्राझारनि सानदोंमोन बाक्सा गोलैयो सानदोंमोन आरो नै बुटका फाग्लायाबो सफैबाय आं फैगोन सानाखैमोन नै ना पार्टनारा बेदोनो जुगाजुग जानानै फैबाय आरो मालाखौ देखायनो नागिरबावबाय आदा गेम्बुखौ गासिबो सिनायखायो ओमफ्राय आङो देखायनाय जाबाय जाहानि न'आव फैदो आरो नैबेयो माबा मा नाम होनोमोनथाय बावगारलायबाय ओइ खानाय गोलाव खानाय गोलाव ओमफ्राय नैबे सिमेन्ट सापरिनि आरो नैबेनो लाबोदो बिथाङा नैबे फैलावा उनावसो फैदों सिमेन्ट सापरिनि आंनि बिजावजालिनि फिसाला जाबाय आरो जेनेबा फिसाला ओमफ्य माबा हाल जांख्रा जाग्राफोरा नै दंजोबो आरो ना गासिबो ओइ फिसा सासे दङ सासेनाथ' सालोंगासिनो दङ लोगोफोर नैबेयावनो आङो भिडिअखौ फोजोबथ'नोसै नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैनाय दंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट्स खालामनो दाबावसै बाय बाय